गिबियावनो आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावग्रोनाय थाबाय मिडिया बिथांमोननिसिम फैनायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जोङो बाव जोंनि बर' मानसिफोर गोबां बर' रायजो राजा बिथांमोना बे ओनसोलाव रायजो जानानै दंमोन गोबां खस्थ'नि गेजेरजों दा बेखायनो जोङो नायफैनायजों लोगोसे बिथांमोननि समस्याफोरखौ बुजिनो थाखाय जोङो बे जिरिख' ओनसोलाव फैनाय जादों। लोगोसे आंजों दंफायो जेनेबा जोंहा चिरां जिल्ला बिजेपि दोलोनि भारतीय जनता पार्टीनि साधारन सम्पादक बा नेहाथारि सुकुमल ब्रह्म बिथांबो दंफायो। लोगोसे एसटि मर्चानि चिरां जिल्ला कमिटिनि गासैबो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांनि कलिगबो दंफायो। दा जोङो बिथांमोननि जिनिखि समस्या जों खोनाबाय थादों नुबाय थादों माबायदि जानानै दं माबायदि अबस्थायाव दं बेखौ बुजिनो थाखाय जों फैनाय जादों। लोगोसेयै जोंहा उद्देश्य दं हिसाबै जोङो माने बेजों लोगोसे माखासे उद्देश्यफोर लानानै जोङो फैदों बे ओनसोलाव। बे उद्देश्यखौ जोङो हयथ' सावरायगोन बिथांमोननि रायजो राजा जायफोर गारजेन बिथांमोन दं रायजो राजाफोर दं बिथांमोनजों मोजाङै सावरायलायनानै जों बुजिनानै लाग्रोगोन। बिनि उनाव बिथांमोना मा खोथा होयो मा रोखोम आवगायजानो लुबैयो बा बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे खोथाफोरखौ बुजिनानै लानानै जोङो खामानिखौ निस्सय आवगायगोन हयथ' जोंहा मोनसे मिजिंथिनाय दङ। आं बेखौ गोजौनिफ्राय हयथ' मोनसे इन्सट्राकसन फैगोन डिसिसन फैगोन हाइकमान्डनिफ्राय हयथ' गेलेनांगौ होनोबा हयथ' गेलेगोन गेलेनाङा होनोबा हयथ' गेलेनाय नङा बेखौ जों दा बुंथ'नो हाया गोबाव सम दंबावो। खारन जोङो जोंनि बर' फिसाफोरबाव गोदाव सोरावै दं दा संसार जानानै दं बेखौ खबर लानो जों फैदों बिथांमोनखौ लोगो हमफैदों। बै राजनितिया एसे आलादायै फैगोन हयथ' राजनितिनि खोथा गेलेनोबो हागौ गेलेयाबो जानो हागौ परिबेसा मा थिनो बिनि सायाव सोनारगोन। खिन्थु जोङो दोलोनि मानसि हिसाबै जोंहा जोंनि ओनसोलखौ गिदिंनाय नायदिंनाय रायजो राजाफोरनि समस्याफोरखौ बुजिनानै लानाय बेहा जोंहा दायथ' दं हिसाबै जों गिदिंबाय थादों। एबसु हिसाबैथ' जातीय संगठन गोबाव समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों बिथांमोननि मावनाय दांनाय हयथ' मोनसे समाव हयथ' मोजांबो जाबोदों एसे एनै फुलाबो थागोन खामानि मावबासो फुलाबो जायो बा मोजांबो जादों समाजनि थाखाय मोजांबो जाबोदों। हयथ' लिडारशिप सोरनिबा लिडारशिपनि समाव हयथ' गाज्रिबो जानोबो हागौ बेबायदि मोनसे नुहुरदों आरोखि जायनि थाखाय एसे माखासे साइडनिफ्राय हयथ' एसे गोजोननाय मोनाखै सुखुनाय मोनाखै बेखायनो हयथ' दानोबो हागौ। आं बेखौ बे लाइनाव आङो बांद्राय खोथा बुंनाय नङा खारन जाहैबाय बियो जातीय संगठननि मोनसे खोथा। दा एबसुआ मा सिन्था खालामनानै जेनेबा मा हिसाबै माने राजनितिजों थाफानानै बा एसे एनै सहाय खालामनानै जेरैबायदि लांनो नागिरदों बोरै लांनो नागिरदों बे बिसोरनि पलिसिनि खोथा जातीय समयसानि खोथा थाबाय बा जोंनि बर' माहारिनि खोथा थाबाय आरो बनसुआबो जेरैबायदि दादों उद्देश्य लानानै बिथांमोना जिनिखि उद्देश्य लानानै आवगायनो नागिरदों सोरखौबा बुंलायनानै सोरखौबा ब्लेम होलायनानै बा सोरबाया सोरखौबा ब्लेम होलायनानै जाहाथे बिदि जाया आरो जाहाथे बर' समाजनि गेजेराव गुबुंले मोनसे थासारि सोरजिया बेखौसो जों लुबैयो। जोङो दा ओरैनो जास्ट सावरायबाय थादों जोङो दसे उनाव हयथ' बुजिगोन जोङो सावरायग्रोदों सावरायनायनि उनाव मा रायजो राजाफोरनिफ्राय मा मतामत होयो बिनि सायाव सोनारगोन आरोखि।